भारत हादरनि थाखाय दिनै गोसोम सान। दिनैनि सानावनो जादोंमोन पुलवामा गाग्लोबनाय जाथाय। दिनै मुंख्लं मनेस्वर बसुमतारीनि थामथि मुंख्लं सान। मुंख्लं मनेस्वर बसुमतारीया दिनैनि सानावनो पुलवामायाव सुथुरनि आखायाव जिउ बावनांदोंमोन। मुंख्लं मनेस्वर बसुमतारीखौ गोसोखांना दिनै मान बावदों। (2019) मायथाइनि 14 फेब्रुवारियाव दिनैनि गोथार सानावनो जम्मू काश्मीरनि पुलवामायाव पाकिस्तानी उदखारिफोरनि गाग्लोबनायाव भारतनि सा 44 CRPFनि बीर फाइकि जोहोलावफोरा मुंख्लं जादोंमोन। बिसोरनि गेजेरावनो आसामनिफ्राय 99 नं बेटेलियननि हेड कनस्टेबल बीर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीयाबो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बिथांनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बोसोरफ्रोमबो बिबार बावनाय बायदिनो देग्लायबो थामथि मुंख्लं सानखौ बिथांनि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गामिनि गोबां रायजो राजाफोरा बिथांनि जिउमानि अराय गोजोननि थाखाय बाथौ आरज गाबो आरो बिबार बावो। लोगोसे रेड हर्न तामुलपुर डिभिजननि फाइकि हानजानि हेड कनस्टेबलआ मुंख्लं मनेस्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। गुबुन फारसेथिं तामुलपुर जिल्लानि कक्लाबारि गोजौ फरायसालियावबो BTC सरकारा लुना होनाय मनेस्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव नखरनि गासै सुबुंफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो बिबार बावनानै खुलुमो। मनेस्वर बसुमतारीनि जि थामथि मुंख्लं सान बेखौ जोङो दिनै जोंनि नखरनिफ्राय फुंनि आरज गाबनानै आफा आनान गसाइनाव आरज गाबदों जोङो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आरो इयुनाव बेफोरबायदि जाहाथे जाथाया आरोबाव जाबावला बेखौ जोङो आफा आनान गसाइनाव आरज गाबदों आरो बिथांनि जि मुसुखा बेखौ नुनानै जाहाथे इयुनाव जोंनि जेनेरेसनफ्रा जाहाथे भारत हादरखौ सिबिनो थुलुंगा मोनो बेनि थाखाय जोङो नखरनिफ्राय बे मुसुखाखौ जेसेबां हायो एसेबां मोजाङै लाखिनो जोङो नाजाबोदों आरो फैबाय थानाय समसिम जेसेबांसिम जों हागोन एसेबांसिम जोङो बेखौ मोजाङै लाखिनो थाखाय नाजाबोगोन आरो इयुनावबो जोङो बिथांनि जि थैनाय सान बेखौ अराय गोजोरथि लाखिनो थाखाय जोंनि नखरनिफ्राय जोङो अराय सम नाजाबोगोन आरो मोनसे खोथाखौ जोङो खोब गोजोननाय मोनदों जे BTC सरकारा मोनसे
बिथांनि मुङाव मुसुखा बानायदों आरो बे मुसुखाखौ तामुलपुर जिल्लानि कलबारि गोजौ फरायसालियाव गायसनदों आरो बेखौ जोङो सोब गोजोननाय मोनदों जाहाथे बेखौ इयुनाव बिटिसि सरकारा जिहेतु गायसनबाय बे हिसाबै बेखौ जाहाथे सरकारनिफ्रायबो जाहाथे बेखौ फालिनो नाजायो जोंनि न'खरनिफ्रायथ' जोङो अरायसम फालिखागोन आरो बेखौ बिटिसि सरकाराबो जाहाथे जिहेतु सरकारानो बेखौ बानायदों बे हिसाबै बिथांमोनाबो जाहाथे बेखौ 14 फेब्रुवारि बिथांनि जि मुंख्लं सान बेखौ जाहाथे जेराव मुसुखा बानायदों बेवहाय जाहाथे बिटिसि सरकारनिफ्रायबो फालिलांबाय थायो बेखौ जोङो होनाय थाबाय। बे मुंख्लं सानाव जोंनि खाथिनिनो गिरुवा आर्मि केम्पनिफ्राय बिथांमोननि अफिसार बिथाङा फैनानै जोंनि न'नि जि मुसुखा बेवहाय बिबार बावफैदों जों बिथांमोनखौबो न'खरनिफ्राय साबायखर होदों जे दिनै फायखि हान्जायाबो बिथांखौ बावनानै थाङाखै आरो गोबां सुबुंफोरा खबर लाफैदों बेनि थाखाय जोङो न'खरा जोबोर गोजोननाय मोनदों जे जोंखौ दिनैसिमबो बावाखै बा जोंनि दुखु समावबो बयबो जोंजों खौसेयै गसंफादों बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों जों न'खरनि जानानै।